खिचड़ी खाया है खिचड़ी विष्णु पुजानि खिचड़ी पूरा दुब्लियाव नै बिराद गिदिर दुब्लि बेवहा गुड इभिनिं लोगोफोर जोंनि गामियाव विष्णु पुजा दङ लोगोफोर थांगासिनो नै प्रसाद खिचड़ी होगोन आइलाय सिख्लाफोराबो नै इथिं नै बिराद गावदां थार नै सिख्लाफोरा लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोनखौ खिथिगोन जोंनि गामिनि विष्णु पुजा लोगोफोर जों मन्दिराव मोनफैबाय इथिं प्रसाद होगासिनो आरो प्रसाद जानोसै जोंबो गासैबो जागासिनो प्रसाद रानग्राया मोसालायदों नै बारा भिर जायाखै आरो मानसिफ्रा फैदो जादो थांदो इदि आरो जोंबो नै प्रसाद जानोसै इनि उनावहा खिचड़ी जानो थांसै ओमफ्राय इथिं मन्दिरा नै इथिं बावगासिनो फुजा बावखांबाय आरो फुजाया फुङावनो जाखांबाय ओमफ्राय दायो प्रसाद हारिखौ होगासिनो आरो बेलासि जाबाय दायो खिचड़ी संगासिनो नै दुब्लियाव इथिं परिबि दे परिबि संदो बेयावहा नै होगासिनो आरो खिचड़ीखौ दुब्लियाव होयो ओमफ्राय थिं संगासिनो पुरा दुब्लियाव नै खिचड़ी जागासिनो गासैबो खिचड़ी ना माबायदि गोथाव थफ्लाबो लालायदो मालाय नै न'आव लांनो थफ्लाबो लादो प्रसादबो खिचड़ी खाया है खिचड़ी विष्णु पुजानि खिचड़ी पूरा दुब्लियाव नै बिराद गिदिर दुब्लि बेवहा मोजांसै डिस लाबाय गिलास गरम ना जानोसै लोगोफोर नै जागासिनो लोगोफोराबो बिराद गोथाव आरो खिचड़ीया अनेका गोथाव टेस्टि मोदोमदो